Korea मोजाङै मुराया इखौ मा होनो मुरा गोदोनि आबै आबौआ मुरा नाम दोननाय जादों ओमफ्राय ओरैबायदि मोजाङै माने बिराद डाबल हेबखानाय आरोखि ना नै बेखौहाय जाहैबाय मुरा होनो आरोखि ना नै ओमफ्राय बेखौहाय गोदाव सोराव मोनलाबाया बेबायदि मुराखौ मोननाया ओमफ्राय खिन्थु बेबायदि स्पेसियेल एकदम दाद हेबनायखौहाय मोननो थाङा आरोखि ना नै लोगोफोरनै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै गंसे गंनै गंथाम गंब्रै ओमफ्राय बेखौहाय सोर लाबोदों सोर हेबो आङो मिथिनानै लागोन जाहैबाय नैबे गुमैयानो हेबो जाहैबाय नै आं बिगुमै जायो बिथाङा डिफेन्सआवबो मावो फरेस्ट डिपार्टमेन्टआव ओमफ्राय बेजों लोगोसे गावनि रोंनायखौहाय बिथाङा बेयाव थागासिनो केम्पआव थागासिनो बेखौबो बानायो आरोखि ना दा बियो जाहैबाय टु लाइफआवखा आरोखि ना नै थांगोन नालाय बियो टु माने थांगोन आरोखि मोनसे सासे मालिकनाव थांगोन ओमफ्राय गुमै नों बेखौ बबेयावहाय कर्स लाया आरो माब्ला रोङा आरो नोङो माब्ला बेखौहाय सोलोंथाइ लायामोन आं बेखौ माबायावहाय सार्केल अफिसाव मावदों माबा SDC आ लांदोंमोन जोंखौ 28 जनमोन जोंनि ग्रुपआ ओमफ्रायनो 2012आवहाय हेबनायनि आरो ट्रेनिं होदों जों 2012आव नोङो ट्रेनिं होदों आस्सा ओमफ्राय बेखौहाय ट्रेनिं होनाय समावहाय मास मोनबैसेजों नों बेखौहाय कर्सखौ क्लियार माबा मोनामोन 6 मासमोन 6 मासनि गेजेराव खालि प्रेक्टिकेलावहाय 3 मासल' लादों जोङो 3 मास आस्सा सार्टिफिकेट मोनदों ओमफ्राय फ्रि ग्रेड मोनदों आरो जोङो बे ट्रेनिं होखांनायनि उनाव ओमफ्राय दा नों बेखौहाय गंसेयावहाय बेसेबांलि रेटनि फाननाय जायो गुमै जरानि बे मडेला 1200नि फानो आङो बे मडेला जरा 1200 600 थाखा जरा आस्सा 600 थाखा जरानै बेनि फानो आरोखि ना ओमफ्राय दा बेखौहाय हेबखांनो थाखायहाय नोंनो बेसेबां लायो टाइम लायो 1.5 दिन लानाय जायो 1.5 दिन मोजां मावथारोबा आस्सा मोजां मावोब्ला 1.5 दिन दा बिराद मोजांनि खोथा जोङो जिरायबायनो बिराद मोजां खुनु बेवहाय माबा मोनसे एफेक्ट जाया औवानि ना बियो आदाने औवानि बे औवानि जाहैबाय आरोखि ना बेवहाय गंबैसे खाथि होजानाय जायो गुमै बेयाव गिदिर फिसानि खोथा थायो 120बो होजायो 110बो होजायो आस्सा 100बो होजायो गिदिर फिसा ने माने 200 सिमाव होजायो आरो ने 200 सिमाव होजायो माने बिराद गिदिर जाबाय आरो 200 ला गिदिर जाहैबाय आरो ना आस्सा दा जों खोनानो मोनबाय बेवहाय 200थासो खाथि आरोखि ना बेवहाय बेसेबां खाथि होगोन एसेबां गेदेर जागोन नैबेखौ जाहैबाय जोंनि बोरदोनि खाथि होनो ओमफ्राय गुबुननि लेंगुवेजाव मा होनो आं बेखौ मिथिला जोंनि बोरदोनि बेखौहाय खाथि होनो आरोखि ना खाथि ओमफ्राय दा हेबनायाथ' ओरैबायदि डेन्जारेस हेबखादों नै जि डेक'रेसना बिराद मोजां नै नायनो हागोन आरोखि ना बेबायदि ओमफ्राय आं खुनु सानफेराखैमोन बे गुमायखौहाय बेबायदि हेबनानै फाननो जे रोङो बेबायदि हेबनायनि जे नलेज दं आं बेखौ खुनु जिबनावबो सिमाङावबो आं सानफेराखैमोन दा दिनैहाय 12 दा दिनै 26 ना आस्सा बेबायदि आरोखि ना दा टटेलि नों बेखौहाय हेबनानै फाननाया बेसेबां इयार जाखो गुमै आं गैयाबाबो 26 लाङो माबा जाबाय 25 बोसोरसो जाबाय आरोखि 25 बोसोर ने 12निफ्राय माइनास खालामनो नालाय 15 बोसोर जाहैबाय 15 बोसोर आस्सा दा गुमैया बेखौ 15 बोसोर बेबायदि गावनि रोंनायखौ ओरैनो थालाजासे माने बेखौबो मावनानै लांफाबाय थायो आरोखि ना हेबनानै फाननांगौ रोङोब्ला आंबो सोलोंनायसैसो बे गुमैजों सप्तायाव गंब्रैसिम हायो आरो गंब्रैसिम ने डिउटि गैयाबा गंब्रैसिम हायो आरो सप्तायाव आस्सा बेखौथ' ट्रेनिं लायाब्ला गोदाव सोराव हानाय नङालै गुमै ने हायो सेस्था होला हायो ने आस्सा बेखौहाय गोलावै बै माबाफोर खखाफोर हेबनाय बायदि हेबग्रोला जायोना जागौमोन बिदिनो हेबग्रोयो ने एक्स महर लानानै हेबो ने माने महर लायै महर आरो माने एक्स माबा लानानैहाय माने बिदि हेबाब्ला जाया आरोखि ना आस्सा बेबायदिसो दं माखासे बिराद गोबां थिउरिफोर दङ बेबायदि ने आस्सा दा बेखौहाय मोननांगौब्ला नों माबायदि केपासिटियै हरदों गुमै मबाइल नाम्बार आस्सा आंनि थावनिया जाहैबाय रुनिखाथा रुनिखाथा ओमफ्राय थानाया जाहैदों
रुनिखाता आदसा डिस्ट्रिक्टआ चिरां औ डिस्ट्रिक्टआ मबाइल चिरां नाम्बारा 9678299001 आदसा बेवहाय दा माबानो मोनगोन आरो ओमफ्राय नोङो बेखौहाय जुदि सोरबाफोर फननि गेजेरजों जानबुंनि गेजेरजों जुदि बिहरोब्ला नोङो बेखौ डाइरेक्टलि लांना हैगोन नामा गुमै डाइरेक्ट मोनसे सेन्टार जायगाफोराव लाबोनानै फैनो हागोन आदसा औ दा जेरैहाय नों बेखौहाय ओमफ्राय फाननो लाबोदों ना बेवहाय डेक'रेसननि थाखाय लाबोदों नङा फाननो लाबोदो आरोखि अर्डार हरखानाय दङ अ अर्डार हरनाय दङ मानसिया फैगासिनो दङ अ बियो बबेनि अर्डार हरनाय मानसिया बियो आमटेका दिखुगुरि ना सिमलगुरिनि आदसा आमटेका सिमलगुरिनि दा आमटेका सिमलगुरिनिफ्राय बिथाङा बे जोंनि खैला मैलायाव फैनानै लांफैनांगौ लांफैगोन अ बेफोरबायदि मोनसे सेन्टारसिम नोङो लांना हैयो आरोखि ने आदसा जों खोनाबाय माने नैबे मुराखौ जुदि नांगौब्ला फननि गेजेरजों जोंहा बे गुमैया माने लामा ससे गेजेर नांजासिमाव 50-50 माने लामायाव लांनानै हैनाय जायो आरोखि ना दा बिथाङा बेखौ लांफैगोन जाहैबाय गंब्रैखौबो लांखागोन नामा गंब्रैबो बे सासे मानसिया अर्डार ने औ दा बिराद मोजां नै आङो खुनु बेबायदि समायना मुरा नुफेराखैमोन दा दिनैहाय ओरैबायदि समायना मुरा आरोखि ना नै दा बेनो आरोखि ना दा लोगोफोर सोरबाफोर जुदि नांगौब्ला अर्डार हरनो हागोन बे मुराखौहाय ओरैबायदि आं जिरायनायखाबाय बिराद मोजां आरोखि ना सोरबाफोर जुदि नांगौब्ला लांनो हागोन आरो बे गुमैनाव माने फन नाम्बार होनाय जागोन आङो स्क्रिनाव नोंथांमोना बे स्क्रिनाव फन खालामनो हागोन फननि गेजेरजों मोननो हागोन बे मुराखौ आरो दामखौ खोनाबाय माने गेदेरनिफ्राय लानानै गोरलैसिमावहाय डाउन फैगोन आठस'सिम दङ गेदेरथारा गेदेरथारा आठस'सिम ने टेबोल बादिया हाजारबो हेबो आङो टेबोला थि टेबोला आदसा थि टेबोल ने बेबायदि सिस्टेम आरोखि ना सानै ओंखाम जाजानाय सानै ओंखाम जाजानाय ने आदसा टेबोलनिफ्राय लानानै हेबो आरोखि ना स' लोगोफोर जोङो बयबो खोनाबाय सोरबाफोर जुदि टेबोल नांगौब्ला टेबोलबो हेबहोनो हागोन आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे मुराबो हेबनो हागोन आरोखि सियारबो गल सियारबो जायो गल सियारबो जाबावोसो बेनो गल सियारबो जायो आरोखि ना आंबो एसेसो जुदि बबावबाफोर मोनोब्ला बेखौ हेबनानै होनाय जासिगोन अर्डार होनाय जासिगोन आरोखि ना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ आङो बे सेकेन्डआवनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय